যত্ন হামबाय বিশেষকৈ जोंनि क'क्राझार मिडियायावनो दिनै जों काइब्रै जायगायाव गोरोंब्रै जायगायाव बबाग्रानि बेनि मुकुमु नियाखोबा बेनि हामजागमानि मारि रिगोनाय ताइ खोथों नि लगे लगे जों एवारनेस प्रग्राम जों दिनै माखायाव पहिलाव जों थांगा साइसियाबारि भारत चौधरी बिसिनि प्राय 450 फेमिलि न रिगनाय ताइ 600 फेमिलि न रिगनाय बाय खोथों रोजाखा किन्तु आरो बेलायखेन खानांमानि कगंखा जों जखन पहिलाव रिगनाय रक बा दिनैनि एवारनेस प्रग्रामनि टिचार टिबिलक जखन आरो बेरायतो नियो आजराव बीजेपीनि थेमरां खरकसा फायै जेबाबेखाय लाथा टुबुय फायै जेबा बुप्रा फायगा चिनि हेजामारा साबजुननि चेयारमेन बरंमना परितु जेबरमा याकंग क दुखुमांखा ते कयेकजना खारका ते खरकजना काय बेलाखे बुजाखा का आबनि परे जों थाना जुगाजुग खायगा थाना व जुगाजुग थाना बो फायगा स्राबचानि परे न जों नुजावखा एकदम पूरा दा कलकमा टुबुय टिप्रामा थरनो तानि बोथार खिबायसिने नै फाइमारक आज जरा सीआरपी बा चिनी एस्कट करी हिंगाखाय दिनै हयतो कतर पार्टी मुं पार्टी खामु हाइपानो चिनी गोबां वारियार्स रक बरक बेलायखेनो दरजरमखा जों आइजेनो साजाक बुलायनो तगलायनो ता थांदि के अमो कायसे बुंनि पलिसि जदि आरो प्रग्राम ख्लारिमे आखाय बरक साने इखोनो खादे बरक प्रग्राम खायमालिया बं बरक करिखा हाइरकने अनेक किछु प्रभाकान्डा खायमु आबनि परे जों फायगा काटासराव आबंगा शरद चौधरी बिसि एक पार्ट दुईटा आरो वार्ड आबो पायै जों आरो बाहायनो अवेरनेस प्रग्राम आरो प्राय 250 जनानि ऊपर आबनि परे शरद चौधरी फायगा आरो तेबो बरक गोबां आरो बाहायनो प्राय 450 फेमिलि न जों अमा हायकेनो जों बाखा आरो गोबांमा चिनि अग्रा साग्रा रक एलाकानि जुबक रक आबो खाना बागै बरक चिनि एवारनेस प्रग्राम तामनि बागै जों दिनै अमा हायकै लामा तुई एलाकाव डेभलपमेन्ट खायना बागै आसे खाफ्रमनाय दं एदि जे हाफ्लांबाय वाइरि वाइ खोथों चिनि ट्रेडिशनल न रखा खायना बागै चिनि कामुं सुमुं न रखा खायना बागै जों जेबाबे अमा हायकै जे जों बागै दंमोनि अब नुगै बीजेपी रक आतंकित एवं बरक स्रोङै दङ एवं बरक जेसेबां साइ दंथं जे बुसखांनि साल एडिसि एलाकाव नरक जतन नुबायना जत जागावनो जेसेकोन चिरि खग्रि जेसेकोन नरक केबनि सामने मांगप्लि न याकुंबाय कादुलै हरबाय सगै नंजक जेसेबां चिरि खक साइ दंदि जनगण नुगै दङ नंग नंनि तमुं सामुं आबो जत या दिनै बीजेपी नि बिसिङाव जत वानजिनि कोनो मन्त्रि एमएलए करै खरंनै बे खरकटाम तिब्रासा बाहायनो बीजेपी खायनायनि बिसिङाव ओ खरकटाम नि बिसिङ खरंनै बिसि लाइकुगो बरनो बाद्रिखाखाय जतनो जानि जाटा शान्ति सम्प्रीति एलाकाव रखा खायनो बागै जाने बरक साइतलाक जा किन्तु अमरंखाय बाहायखाय साबायसाय बुलारिमान साबनखाय फल्स केस खलारिमान आबोमां बरं सालपति सुदु वालायनानै बुलारिनानै तगरिनानै किन्तु बरनो बुजतनो सिनबायखा वाना जांनायख्रै जों थिनांगौ
তাও পাইথাকো जों मेग्लिबन अमंगाय कातला मारा गाना मेग्लिबन बिसि और मिक्स और खाय मुंदाबो दङ सावताल दङ उरां दङ गोबांमा और चिनि बरक दङ न चिनि और पाताबिल दङ बुटांबारि दङ तारपरे चिनि दलदलित दङ न अमायके गोबांमा नन एडिसिव जि दंनाय बरनबो जों अमायके जों रिउइ दं थिनांगो बुबाग्रा साव जों तेबो गोबां खामानि रिजांनाय तेबो काहामखाय जों केन्द्रनि डाइरेक्ट फान्ड तुबुइ चिनि जे मानथाय सकथाय चिनि बररंनि लेखा फरानो तेबो डेभेलपमेन्ट खायनो बागै अ एलाकायाव जों गोबांमा लामा बेयाव थांनाय नंनाय गोबांमा सिसि रुट रोजाखा एनबिसिसि रुट रोजाखा और ताबुक तामनाय बनाव एकलय बरक गोबांमा अबो एकमात्र जों साइट गैयाखाय केबो हाइकेरि मानिया अबंगा बुबाग्रानि साइट दङ थिनांगो चिनि 2024 नि 2 तारिख मार्च जों जे एकर्ड मानि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बाय अ एकर्डनो जों जेबाबो पुरन खायनो बागै बेलायखानो जों साइट लायजाक एवं केन्द्र सरकार अरफ फाइ जेसेबानो साबाय दं मानिक साहा जोंनो कौरक बाय किन्तु एकटा कौनो परिष्कार रियाव पाइकरि अमचिनि मानथाय अम नों मारै नायनो 100 बोसोर परेबो जों आदायखायनाय अब प्रमाण दङ जों जखन सिक्सिलु सानफ्रु अनेक बरक सौ मानिया जों माने फुनुका जोंनि एसटी 17 तमनि कुरिखाय फुनुका आंचलिक दल सारा কোনো রাজনৈতিক দল ক্ষমতা থাকমাইয়া 2018 और শুধুমাত্র আইপিএফ তিনি বাগৈ বিজেপি ক্ষমতা ফাইও তাতাল কক সাকা ঠিক ন কিন্তু জনগণ সামনে যাগো তো মানে আইপিএফ তিনি যাগো কিন্তু বড় ঠকাই যাকা আপনি পরে 2021 जों फुनुगरिखा एকক त्रिपुरा मथा 2023 जों फुनुगरिखा অন্তত त्रिपुरा हास्ते त्रिपुरा राज्य नर्थ इस्ट आंचलिक একটা রাজনৈতিক দল একদম অর বড় ভাই আসছে কম্পিটিশন দङ जों आ जागा जों 13टा सीट जों तुइ फुनुका जों विरोधी दलनि नेता अंका दिनै मन्त्रि सभायाव खरगसा मन्त्रि सभा यागारसिदै यागारदै नों सोंना हामजायाखै आरो नि कगबाया नि कगबाय जों अरव जों मन्त्रि सभा हाबिया नोंहाय बुका हासाखा ताइक्रै नों मुंसा जिसिया नोंहाय बुका हासाखा ताइक्रै नों तेबो काहामखाय साइमाना दरकार नों सियागा सिया बुइनो सोंदै तामने बागै अर एलायन्स सोंया एलायन्स ताम बुंदो एलायन्स म इलेक्शन आगे से एलायन्स जों इलेक्शन परे से नों केन्द्र सरकारनि निर्देश बायसि केन्द्र बीजेपी नि निर्देश बायसि त्रिपुरा मथननि नाराव खरंनि नों मन्त्रि रिबले आबो चिनि इच्छा देबा जोंनो काम नांगौ हनै जोंनो मारो आव मागै साधु साबधान आसे बाराबारिता खालायदि शान्ति सोंनायो बबाग्रानायो केबायता वालायथो बबाग्रानायो एलाका शान्ति तंखाय उन्नति बुंनाय बोसगां सोंथायबो सिमना एलाकायाव चिनि बरमोनां मन्त्रि बिश्वके दुबाय अ एलाकानो ताय जों जाखायनो बागै जों समाय थांगाजाक हामबाय याको जास्ट फाइलाय द्रुपसिखौ बोरै रंना जेबाबे रिफिका लामानि पर्यन्त रिफिका बरक कुनु एक खामिया थाइसेबा जों सामाखरै तामने बागै बहाय ओंखाबा ब थानाय 8 तारिख जानुवारि गो हेजामारा जे बुलाय माने आबो सुरु व्यक्ति सुरु बिनि कारणे बुला बुजागो बिनि बरकबायनो बुजागो सुरु हरनि 9टा रग सुहाग नङै पुलिस तामखाय दं आफ्रु पुलिस दङ सीआरपी दङ आफ्रु बन रमना दरकार दं माने गारि बिसिङाव ता मानजाक सुहाग मांसे मानजाकले बदां नुया बरनो केस रखा बर काम खामना केस रखा जों सेमेनो अब फल्स जों हारि सिमिस दंखौ जों जदिनो अराव जरै बर हाइके जलि लायखांखाय अर बर सामाहाय 5 मिनिट फान रतिगिना नांगिया जों जलिया सर तम आरो रो थांगोन कि सिग्रि सकराव खायजाक दंनायाते जा पान्दा ब्रह्मरो ना नागिरा ना सिनिबो कायसे सीमा दंमोन ना सीमा रेखा दं सिनिबो ओ सीमानि पारं खांखाय जों याखाय हाइसि तबे जों शान्त दङ ताबो शान्त दं दिनै चिनि जत कनभिनर जों सब जत इयर फोर्स चिनि ब्रिरंनि फोर्स ताबो दिनै खानान बिसिं जों जरि कोन किछु वानसुका हामिया वानसुका जों खायमन जों खाया पार्टी मनते पुलिस प्रशासन मानक ताम साला पुलिस तो साका तिनी जसके अरेस्ट माखैनाय पुलिस जरि अरेस्ट खालायांका आबुनि परिणाम ताउनो जों सेमिया पुलिस अरेस्ट माखैनाय अ बरंनो पुलिस नि बसकाङा भिडिअ फुटेज दङ दा कलमा तुबै रिपिक फायमानि पुलिस तो पयना हारका आबुन परताय ताम आरो साखि दंख ताय बुमस्तै साखि नुखांखाय बन अरेस्ट खायना नांनाय परिष्कार बले हामबाय